बेजों बिसायख'थियाव जेबो एफेक्ट जाया आरो जायफ्रा लोगोफोर आंनि जेके मोसाहारि इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायनो थाबाय नोंथांमोननो आङो मोनसे इम्पर्टेन्ट खोथा लानानै फैदों बे भिडिअनि सायाव नोंथांमोनहा रायजोफोर खोनानो मोनगोन जोंना BPF आरो UPPL नि मोनसे भाइरेल रेकर्ड अब्ला जोङो बे रेकर्डनि सायाव जोङो एसे सावरायगोन अब्ला जोङो भिडिअ रेकर्डखौ खोनासंनानै लाग्रोदिनि डिक्लेयार होबाय डिक्लेयार होआ दानो माने आं खबर मोनबाय आरो माने ओरैहाय जागोन ओमफ्राय जिखिनि BJP ओमफ्राय माबा माबि ओरै गणशक्ति ओरै जाय देरहादोंमोन बेयाव एकदम माने हेभि माने केन्डिडेट होसिगोन जाहैबाय सावरायनानै खोनाबाय ओमफ्राय दा बिसोर सानैया लास्ट माने गवायाव रायलायगोन आरोखि सोरो प्रमदजों हाग्रामा सारजों प्रमद सारजों हाग्रामा सारजों बेहाय केमेरा लागोन आङो थांगोन नों थांबा नोंबो फैनो हागोन बे जायगाखौ माने डिक्लेयार होआ ओरैनो थिखांनाल' दोनगोन आरोखि आच्छा ओमफ्राय जेराव माने बिस्वजित कलिता माबा बिस्वजित दैमारि रेवा जेराव गेलेगोन बेहाय माने एकदम फालो नारसिनगोन आरो जाथि बंस जिमान दं नोंहा जुदि बिस्वजितनि माबायाव जाथि दंबा बिनि थ्रयैबाबो माने बिसोरखौ जेरैखिजाया बे बिबारखौ माने फेजेनगोन आरो सावरायना बिदि जाबाय ओमफ्राय दा बिनि इलेक्सननि आगोलनो माबा जानो हागौ VCDCआ जागोन VCDCआ माने लास्ट टाइमाव खाथियाव जाहैगोन आरोखि ना VCDC इलेक्सनाबो जागोन ना बेबो जागोनब्रा बेलेमाव गनो जाखायो ना जाफेरामोन ना BTCआव बिदि गैयामोन एबार जानांसिगोन जागोन नंगौ माने इलेक्सनानो जागोन इलेक्सन जागोन बेखौबो बुंबाय माबाया बेखौ बुङाखै आं मिथिदो आरोखि बेखौ सेक्रेट मिथिदोलै मिथिबाय नों माथारगौ बुस्थु एकदम नंमारथारगौ ओमफ्राय दा जेसेबां निउसफोराव होदोबाबो बिसोर सानैया होआखैना ना होआखै बे लालु पान्जा ओरै साइड थानायफोरासो ओरैनो आब्रां जाब्रां बखिलाबायदों बिसोर थिनाखैथ' बिदि बुंनो बिसोरखौ बिसोर गावबा गाव गोसोनि खोथाखौ बुंदो आरो बुंथो जोंहा दा थिग थानांगौ मानसिफोरा महरगिरिफोराबो थिग थानांगौ गासिबो रायजो राजा सांग्रां जाबाथ' गासिबो जाखागोन सांग्रां खालामनांगौ आरोखि मानसिफोरखौ खोनाबाय थांना लोगो हमहैगोन नोंखो मोजाङै सावरायगोन दे जागोन दे भिडिअ खालामदो जों रायलायनायखौ जों रायलायनायखौ भिडिअ खालामदो दा नांनाय जानो हागौथ' भिडिअ ना कल रेकर्डबो भिडिअबो खालामदो दे होमबा दोनथ' दा रेकर्डनि सायाव माबायदि मोनदों कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरनो हागोन आरो जायफ्रा चेनेलाव गोदान चेनेलखौ अन्नानै साबस्क्राइब खालाम आङो बेखौनो गुरै खावलायनाय जाबाय आरो जोङो ओरैबायदि जेन BPF आरो UPPL नि जेन गेजेराव नै दा गोरोबलायनाया जेन'बा सफैदों बे गोरोबलायनायनि गेजेरावनो जोंना ओरैबायदि दा क'क्राझारावबो BJP नि जयनिं हाबाफारिया ओरैबायदि जागासिनो दङ अब्ला दोलोआ सरकार खालामगोन होननानै दाबि खालामबोबाय थादों नोंथांमोना दिनैसिम माने BJP दोलोआ बिटिआरआव सोर चिफ जागोन बेखौ रोखा खालामाखै रायजो राजाया नेनानै दं नङा बेखौथ' दा बुंनो हाया जेब्ला BTCआव BJPआ सरकार खालामनो
थाखाय थियारि जाहैगोन बयबो देरहाखांनानै बे समाव सोरखौ लिडार पार्टिनानै सिप बानायगोन बे समाव डिसिसन लागोन नेमानो बेनो जोंहा जिखिनि इलेक्टेड माने सोद्रोमाफोर दं देरहाबोगोन बिसोरखौ लानानै जाय मानसिया उपयुक्त बिजेपिआ लानाय जि मोनसे परिकल्पना बिखान्थि बेखौ मावफुंनांगौब्ला सोर मानसिया फिट बेखौ थिग खालामनानै बिजेपि दोलोआ सिपखौ बै समाव थिग खालामहैगोन नोंथांमोननिफ्राय दिनैसिम माने सोर हारिनि बिथाङा जेनेबा सिप जागोन दिनैसिम नोंथाङा मिथियो नामा सोर हारिनि बिथाङा सिप जानो हागौ ना बेबायदि दानो बिदि जाया खारन बै समाव उपयुक्त मानसिया हारिनि खोथा गैया उपयुक्त मानसियानो जागोन आरो जिहेतु बेवहाय माने एसटि रिजार्भआनो बांसिन थ' डेफिनेटलि एसटि मानसियानो जागोन माबा हिसाबै मा होनो बिटिसि हिसाबै बर' मानसियानो जाहैगोन नोंथांनि बिसायख'थि फोसावदिंनायावहाय गबेक होदों नोंथांखौ नङा बेवहायथ' माखासे मानसिफ्रा थायो बेबायदिनो बेसिकेलि बिपिएफआ बेखौ खालामगासिनो दं आं जिहेतु बिपिएफ हान्जानिफ्राय गुगानानै फैदों गतिके आंनि सायाव बिस्रा खुद्रिनाय थागोन दुखु थागोन रागा थागोन बेबायदि खालामनाया स्वाभाबिक जेरावबो खिन्थु बेजों बिसायख'थियाव जेबो एफेक्ट जाया जों बिपिएफजों जुदि मोजाङै रिलेसनशिपआ जुदि थायाब्ला इयुनाव जोंनि बिजेपिआ फ्रा बिटिसिआव पावारखौ जुदि लाफैयोब्ला जोंनि माखासे मोनखानाय बिटिसिनि पावार एन्ड फांसनफ्रा बोरैबा डिसक्रिमिनेट जानो हागौ नामा जोङो बेखौसो साननो गोनां खिन्थु बेनो जोङो माखासे जेन खोथा आरो इउटुबारफ्रा फोरमायनायनि गेजेरजों सोरबा सोरबा बुहुल सानो जोंखौ माखासे एजेन्डाफोर सोरनिबा बिपिएफनि बा इउपिपिएलनि एजेन्डा लानानै खोथा बुंग्रा बेबायदि सानो जोङो बेबायदि नङा खिन्थु जोङो मा खोथाखौ फोरमायना होग्रासो बेनिखायनो रायजो राजा नोंथांमोननिसिम बेखौनो फोरमायथिना होनानै जाबाय जोङो नेक्स्ट 2025आव जोंनि बिटिसिखौ जेन मोजाङैनो बर' रायजो राजाफ्रा जोंनि बिटिसि आवथायावनो जेन गोमानानै थांनाय माखासे पावार एन्ड फांसनखौ मोनबोफिनो नामा जोङो बेखौसो गोसोखांनांगौ जोंनि जेन लस खहा जानायखौ जोङो गोसोखांनो नाङा बेखौनो आङो खावलायनाय थाबाय जुदि नैबे कल रेकर्डआ जुदि ट्रु जायोब्ला जोङो जोबोद मोजांनि खोथा रायजोफोर अब्ला नोंथांमोनहाबो जोङो जेन नेक्स्ट बोसोर 2025आव बिटिसि इलेक्सनाव जोङो बर'निनो मोननै दलखौ ज' जायोब्ला जोङो मोजाङैनो देरहाहोगोन होननानै आं नोंथांमोननिसिम आसा आरो मिजिंथिबाय अब्ला नोंथांमोना बे भिडिअनि गेजेराव बे कल रेकर्डनि गेजेराव माबायदि मोनदों कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय।